खुलुमबाय रायजोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअआव आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोर अननायाव मोजाङै दं। आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोनो सानदों। भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। दिनैनि भिडिअआनो जाबाय जोंहानि गिबिसिन माइ हानाय नुथाय। आं नै माइ फोथार दंहैयो, जोंहानि माइ बियो। नोंथांमोना नायबानो जाबाय, जोंहानि माइ गोमोन बियो। जोंहा दिनै गिबिसिन माइ हादों आरो। जोंहानि माइ हानाय नुथायखौ आं नोंथांमोन देखायलांनो सानबाय। नैबे जोंहानि माइ फैबाय आं नै लामाया माइ जादोंना फोथाराव थांग्रा लामाया हाग्रा जानानै दङ। नैबे जोंहानि माइ फोनाय थाङै थाङै हाग्रा जानानै दंजोबो माथो लामाया। बे लामाजों थाङो, दै मोनसे मोनग्रोयो। नैबे दैया धर्मजाननिफ्राय फैनाय बोहैबोनाय दैमा बियो, मिंमांनि धर्मजान दैमा दैसा दैमा बे बेजों बोहैलाङो आरो। सिगां गैयामोन दै, बे देग्लायसो दैमानि महर लादों। दैमानि महर लाबाय नै, एकदम दैमानि महर लाजोब्बाय। बे दैमाखौ बारनांगौ आरो, दैमाखौ बारबानो नैबे आंनि सेस माइ गायग्रा फोथार, बे गासैबो जोंहानि माइ गायग्रा फोथार। माइआ मोनबाय, माइआ रेबलायबाय माथो। माइआ सनाथि गाब लाजोब्बायलै, गोजा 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 मोनजोब्बाय। 8 बिगा बे माइआ सेस मोनजोब्बाय। बारे हाग्रा गोथां नुनायसिम माइआ मोनजोब्बाय माथो। माला हाखांनोलै माइआ माथो मोनजोबथारबाय, गोमोन जाजोब्बाय। हाख'नो हानाय नंला खोमालै। नै माइ हाग्राफ्रा मोनफैनानै अलरेडि हागासिनो दं। हाजिरा लादों दिनैयो, हाजिराफ्रा माइखौ हागासिनो। हाजिराफ्रा 8थायाव मोनफैनानै माइखौ हागासिनो माथो। माइ हागासिनो, नायलांबाय थादो भिडिअखौ। मैया माखासे हादोंमोन, नैबे मैया माखासे हानायनि मोथि। नैबे जाहैबाय मैया हानाय। ओइ मे रन्जित माइआ एसे गोथां गोथां। नैबे जाहैबाय परिमल ना परिमल होनो माइथाय। मोनग्रोबाय बे माइआ, मोननानै एकदम सनाथि गाब महर लाजोब्बाय। बबावबा बबावबाथ' माने मोनद्रायबायानोसै आरो, मोनद्रायनो हमबाय माइआ। बेखिनिया हाजिरा। मिंमांनि हाजो, बै मिंमांनि हाजो, मिंमांनि गुवार फैलाव हायेनावनो आंनि माइ गायग्रा फोथार। बे जाहैबाय मिंमांनि हाजो। बारा गोजान नङा, बिनिफ्राय 5 किल'मिटारसो थांबानो हाजोखौ मोनहैगोन। 5-6 किल'मिटारसो थांबानो हयथ' हाजोखौ मोनहैगोन आरो, बारा गोजान नङा। बे मिंमांनि हाजोनि आफाङावनो, मिंमां रायजोनि हाजोनि आफाङावनो मिंमां हालाम मोनसे गुवार हायेन। बेयावनो जोंनि आबै आजौ गासै गोदो गोदायनिफ्रायनो रायजो जाबोनानै, बे हाया बर'फोरनि हा। बे हाया जोंहानि, बेवहायनो जोंहा माइ खेथि खालामो बोसोरफ्रोमबो। नै हाजोआ बे एरिया, मिंमांनि हाजोखौ बिदि नुहुरो। बेखिनि हाजोखौ मधुपुर हाजो होनना बुङो दै। बै मधुपुर हाजो ओरै आखिथिंजाय थांबाय थाबा सबनसो दैमाखौ मोनसिगोन आरो। हाजो आफां आंनिनो माइ गायग्रा फोथार। नैबे आगदा साइडनि रन्जित माइ एसे हाग्रा जादों। हाग्राखौ दांनो फैनाय जायाखिसै ना, मा होनो बेखौ, पटल ना फस्ला हाग्रा होनो रायजोफोर। बेखौ नोंथांमोना मा हाग्रा होनना बुङो कमेन्टआव लिरहरलाय। पटल ना फस्ला हाग्रा होनना बुङो। बे पटल हाग्रा ना फस्ला हाग्रा बे जादों, बेखौ दांफैनाय जायाखिसै ना।
गोमोनसिना जाहैबाय परिमल ना परिमल, ओमफ्राय एसे गोथाङा जाहैबाय रनजित। बेखिनियाव हाग्रा गैयालाय बेयो बेखिनिखौ दांनो मोन्दों, ओमफ्राय नैबे गोथां खिनि साइडआव दांनाय जायाखिसै, हास्लाबाखै आरो सोलाबाखै। फोथारावबो फैबाय थानाय जाया नालाय ब्रा, ओंखायनो मा समाव हाग्रा जानानै थायो पात्ताखौ मोनलाय लांला। बेखिनिया हाग्रा दांनाय आरो, ओमफ्राय नैबेनिफ्राय हाग्रा गैया बेखिनिया। माइ हानाय हाजिराया नोंथांमोननि जायगायाव बेसे लायो कमेन्टआव लिरना खोन्थाहरलाय। जोंनिया दा बेवहाय दिनै हानाया सासेयाव 300 माने 300 लादों आरो सासेयाव। फुंनि 8टा बाजियाव फैयो, ओमफ्राय बेलासिनि 4टा एसे बारो आरोखि। गावसोरनो ओंखाम लाना फैखायो, ओंखाम दै बायदिसिना लाना फैयो। थेवबो न'खरनिफ्राय आङो साहा मेथाइ गेजेराव होफैयो, दै होफैयो, खबर लाफैयो आरोखि। स' नोंथांमोननि जायगायाव बेसे लायो हाजिराया कमेन्टआव लिरना खोन्थाहरलाय। बिसोरो हानाया 300 हाजिरा, आरो नै हाखाङोब्ला आखौ रोगानो थाखाय आंथ' हायाना, फाफ्लिया रोगाफेरा, स' बेखायनो रोगानो आं हाजिरा लानांसिगोनलाय। माइ रोगानाय हौवाफोरनिया हयथ' 500 बा 600 गोलैनो हागौ सानसेयाव 500 बा 600 गोलैनो हागौ माइ रोगानाया। ओमफ्राय हानाया बर्थमान दा बिसोरो आंनाव 300 बा 300 थाखायाव हागासिनो दं आरो। जोंहानि आइ नैबे गस्ला गोजा गाननाया, जोंहानि आइयाबो हाफादों हाजिराफोरजों। न'नि मानसि थाफायाबा हाजिराफ्रा एकदम बिदिनो हाजिराखौ खबर लानो हाजिराफोरजों न'नि मानसि थाफानाय बायदि जाया, बेखायनो हाफादों आरो न'नि मानसिफोर थाफायाबा एसे उसुबिदा जायोथ', बेखायनो हाफानाय जाबाय। हाजो समायना नुहुरदों ना हाजोखौ, एकदमबारे आराम नुहुरदों हाजोखौ ना। फैदो सालायनोसै फैदो, सालायनो सम जाबाय। साहाखौ लोंखांनानै दानिया आङो जोंहानि माइ फोनायखौ आं देखायनो सानदों नोंथांमोननो। माइ फोनाया माबायदि जायो। एक्सुवेलि माइखौ जोंहा बैसाग मासाव फोदों, माने दै थाबाय थायो नालाय, स' बेखायनो बैसाग मासनि लास्टआव फोनाय जादों आरोखि। माइ फोनायखौ देखायनो सानदों। एक्सुवेलि नैबे दैमाया धर्मजन दैमा, बियो सिगां गैयामोन दै, बे माइ गायग्रा फोथारसोमोन। बिराद मोजां माइ गायग्रा हामोन बियो। देग्लाय मा बबेनि बोरैहाय दैया बिथिं फैनानै दैमानि महर लाखो। नै दैमानि महर लाबाय, दैमाखौ बारनानैनो आंनि माइ फोनाय आरो नै बे जाहैबाय आंनि माइ फोनाया ओंखारदों। माइसालि माइ बियो, माइसालि माइ, खिन्थु माइनि नामा मामोनथाय बावबाय आं, मा माइमोनथाय नामखौ आं गोसोआव गैला, आइनाव सोंबासो मिथिसिगोन। बे माइआ जोबोद गोजौ जादों, मानसिनि जौसिन जादों माइ फोनाया। नायलांबाय थालाय रायजोफोर, आं फोनाय माइखौ बेबायदि नुफेराखैमोन, बा सिगां मावफेराखैमोन। देग्लायसो आं प्रथम माइखौ दै थाबाय थानायखाय बैसाग मासाव फोदोंमोन। नै माइआ गोजौ जादों, बिराद गोजौ जादों। नै आंनिफ्राय जौसिन आंनि खर'खौ बारलायलायो, नै बिराद जौसिन जादों माइआ। नायलांबाय थालाय रायजोफोर, माइआथ' जादों दै, बेखिनि माइआ थानांगौब्ला खिन्थु जथेस्थ' मोजां जादों आरोखि। बुंनो थाङोबा माइआ बेबायदि आरो फोनाय माइ। बे फोनाय माइखौ बारोब्लानो आंनि माइ हानायखौ नुहुरो आरोखि। बेनिफ्रायनो बे फोनाय माइनिफ्राय बै हानायसिम टटेल ओरै 6 ओरै 2 8 बिगा जाहैयो आरो। बेनो आरो मिमां गगामुग धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय मिमां हालामनि हाजोनि आफाङाव बर' गामि जोंनि 2 नं मानिपुर गामि, आंनि आंगो गामिनि माइ फोथार। बेनो आरो
दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों।